हाय लोगोफोर, दिनै उदालगुरिनि सिख्लाफोरनि थाखोमानाय आखुनि बागै एसे सावरायगोन दे। अबे ओ दिवाली की फुलझड़ी जला डालूंगा अभी। गुबुन डिस्ट्रिक्टनि सेंग्राफ्रा उदालगुरिनि सिख्लाफोर बिराद साफा मोननायबा हाबाखौ बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। गोबाङा सानदों, नाथाय जों उदालगुरियाव थानायखाय मिथियो सेंग्राफोर माबायदि बिसोरो लाइ लाफा थारा थारा उदालगुरिनि सिख्लाफोरखौ लाफाव थारखाया। कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं, दोबारा ट्राई करेंगे। मावाबो खारो सा सा दैनि सा सा उदालगुरिनि सिख्लाफ्रा सेंग्राफोरजों ओरैनो गाखो बाइकआव सा सा। बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा। जागौ जागोन बिसोरो, जागौ जागोन सांग्रां जा उदालगुरिनि सिख्लाफोरनिफ्राय। गाज्रि नोजोरजों दानायफ्रा बिराद गोरोंखा उदालगुरिनि सिख्लाफ्रा। उदालगुरिनि सिख्लाफ्रा डेन्जार गोरों, सिगुना जायो गोथैफोरखौ बोख्लाब बोख्लाब। उदालगुरिनि सिख्लाफ्रा जायो सेंग्राफोरनिफ्राय थाखाखौ बोख्लाब बोख्लाब। हरामी हो। यो तो ऐसी हो जिन्ना तो झाड़ के बाल भी। मिथिगौ ना, जाहा ताहा मोनदों होननानै गोसो दाथोखा उदालगुरिनि सिख्लाफोरखौ। गोबां सेंग्राफ्रानो उदालगुरियावहा आं साख्रि मावबाला नोंखौ लांगोन गोजोन जाहैगोन होननानै सिख्लाफोरखौ समाय लानाय दङ, समायखिरा लानाय। नाथाय जेब्ला सिख्लाफ्रा साख्रि मोनो, संसारखौ जाहैयो गुबुन हारिजोंसो स्राय स्राय। मजा आया और मेरे लिए जो मजा है बिराद महर मोखां मोजां नायनानै सेंग्राफ्रा गोसो थोयोना, स्राय साफा नायनानै स्राय स्राय मला जाहैयो गुबुन हारिजों। गावहा साख्रि मोनबोबा स्राय स्राय। बेनिखायनो उदालगुरिनि सिख्लाफोरखौ जाहा था सेलायनांखाया नोंथांमोना। झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है। आरो माबा सेंग्राफ्राथ' जेखौ मा सारो, दैयाव सारहैयो, फुख्रियाव सारो, माबा बिलोआव सारहैयो। नाथाय सिख्लाफ्रा बोरिग्रानावनो इसाराजों सेंग्राफोरखौ सारो। जेजों नांगोनबो उदालगुरिनि सिख्लाफोरखौ गिदावना लानाङा, मोजां मोनखानांखाया। सारजागोनबो बोरिग्रानाव जे सिख्लाफोरखौ इसारा होनानै। आरो मालाय माबा मा होनगोन, लायनो सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ हाबा खालामनोबा महर मोखां मोजां नांगौनो। बेनिखाय लायनो उदालगुरियाव साफा साफा दोङो होननानै सानदों। उदालगुरिनि सिख्लाफोरखौ बिखा क्लाब क्लाब नांगौ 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 जादों बे चिरां क'क्राझार बाक्साफोरनि सेंग्राफोरा। नोंसोरो नायनानै लायो उदालगुरिनि सिख्लाफोरखौनो जा जिरा जा महर मोखाङाव। नाथाय उदालगुरिनि सिख्लाफ्रा बिदि नङा, नोंथांनि गाहायनि आथिंनि आसि बिमायाव नायनानैसो लायो सेंग्राफोरखौ। मिथिगौ ना? अरे कहना क्या चाहते हो? दा गेलेखा उदालगुरिनि सिख्लाफोरखौ जाहा थाहा गाब्रगोन। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। 119 पे इतनी अच्छी पार्टनरशिप चली। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। नहीं ये